गैला जिर' थांनो नागिरनाया गारियानो जाला स्टार्टानो जाला मा जाखोथाय बे बन्द' जाबाय थायो नै बे बन्द' जायो मिथिबायना बे बन्द' नै दाना बे बन्द' जाबाय बेलाय नुवाखै नों स्टार्ट देनोसै बैटरी का इंजन का प्रॉब्लम दे रहा है फिर को हम किक देगा हाँ वीडियो कॉल दिखा दे तो भैया को ये रास्ता आगे से चल माबादि मोनदों सै जिर' थांग्रा गैला स्टार्टानो जाला गारिया गैला स्टार्ट होबानो लाइटआ बन्द जायो लाइटबो गैला जिर' थांनो ओंखारदोंमोन गैला फाल्टु लानानै केन्सेल गैला पपट हो गया पपट गैला ओके माबा सालायखो चलो bum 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 ayo udah speed kau अरे इधर बैठने का जगह देखा बैठना पड़ेगा हाँ कुछ उपाय भी तो नहीं है माथो खालामनो गारियाबो गाज्रि जाना होबाय स्कुटियाबो स्टार्टानो जाला इन्जिन प्रब्लेम जाना होबाय दा नै माबा जाबाय स्कुटिखौ बैयाव दोनदों नै बिनिबो गैला जाला ओमफ्राय साल्टे फैगासिनो आरोना मेकानिकेल लानानै बे बानायसिगोन ओमफ्राय थांनायाथ' दिनै इम्पसिबोलसो बायदि जाखाबाय मा जायो नायसै र' बेसे गोबावजों जायो थाबथ' जाखानाय नंखाला नायनोसै आरो दा जाग्रोनोसै ओंखाम उखैबायमोन बिराद गोथावना माने इमान गोथाव आरो नों बानलु जादेरबावदोंसो गैला जाला बोनानै लानांबाय बोनांबाय क्या हो गया रे चलते नसीब ही खराब है मेरा तो जाओ धीरे धीरे जाओ हमारे खेंग नांबायसो नै गैला जीरो का जीरो हो गया वही तो ये गैरेज का मालिक देखो फैन बेलान जना होबाय गैला जबाय फाग्लासो बेनो गाज्रि जादों जाबाय नै गारिया दासो जादों थांबावगोन इटानगर माबा जिर'आव थांला साल्टे फैनानै जाबाय पूरा ट्रैफिक ही ट्रैफिक ये देखो अरुणाचल में ऐसा होता है ईटानगर में ऐसा ट्रैफिक होता है हो गया ईटानगर टाउन गाइस बेनो जुआव फैबाय जुआव स्कुटिया बिदि प्रब्लेम जानानै टाइम मिलायलाना टाइम मोनाबोगोन ओंखायनो नैबे खाथियावनो रुम खाथियावनो जुआव फैबाय जुआव नायसै जुनार नायसै मोखां नायसै इसमें तो नहीं है उधर है वो साइड ऊपर चल ये वाला बंदर ही होता है क्या वो बोलने वाला इसमें है वो देखो ये कैसा उधर इसकी क्या पाए ये बोलो हम खाना ही नहीं खाते इधर तो वो लोकल मक्खा है ना मंकी सब अंदर ओ ये तो इधर से बहुत सारा है पत्ता खा रहे बेचारा लोग एन्जर बो होयो ना बै माबाखौ जानो फैब्रा बुट होनाय दंना इयावहाय बुट मा होनो दंना इनि काबुलि चाना बुट
लाना फैयो खोमा एन्जरबो ओंखारो बेयाव साल रायजोफोर जा मोजां नायखायो सिमाखौ नै बरिया नायखायो सोरनाबा खर'आव थिमा जिउ थानाय मानसिनाव मोख्रा हगारना होनांगौनो जा मोजां नायखागोन नै जास्ट लारि लारि नायलांखायो नालाय इथिं नायबा नै लारि लारि नायलांखायो ओरै आसिजों ओरै ओरै एरलायबावो मिथिबाय खोथिया मैया सबसे गोथावा जाग्राया बेनो दामिसिन बैयावबो दं मासे खोथिया मै सखा मै गासिबो दंजोबो मोसौ मैबो दं बरियानो बिनिफ्राय नाहरनो हायो रेन्जफोरखौ मै थायो माथो मै दुगैगासिनो दारि खायगोन र' मोसौ मै माने दालाङाव बरियानो इसमें भी रील्स बना सकते हो क्या रील्स बनाएगा यहाँ में वाह पंजी जंपिंग हेलो मत बगिलू बलू देखो बेनो हाब्रुआव दुगैगासिनो हारसिं लोगो गैया बेना लोगो गैया सिंगल लाइफ जिन्दाबाद जरा गैया बेना मा गिदिं नोङो मावदों माबादि मावदों होले बेयाव मावखागोन ना बेलाय समावबानो बे गोलावना नुवाखै जेबो गैया जेबो मै बेबो मै ना बोरमा होननांगौथाय दा जेबो खोन्थालाय मैसो खोमालै नुफेराखै आं बिदि गोसोम खाथियाव खेबिन दे मै खोमा जों मोना वाइरआव खेब हाय हेलो हाय होनदों गन्थं मावदों क्या है ये हमको मालूम नहीं क्यों नहीं हम अभी जाएं तब व्यू पॉइंट दं आरो ना ओरै नाहरजोबनो हायो ओरै मोजां मोजां व्यू पॉइंट नायनो नोंसोरनोबो देखायनि ऊपर से देखिएगा अच्छे से बैठेगा क्या पंखा भी है अय्यो नै व्यू पॉइन्टआव फैबाय रायजोफोर बेनो ओरैहाय बै इटानगर गासिबो इटानगर जाजोब्बाय आरो ना इटानगरथ' बुंला मा जायगा होनोलै बेखौ बेनो आरो ना ओरै फैयै बै येल्ल' कालारनि न'आ बे न'आ जाहैबाय नैबेनि सासे मा नामलाय स्नेहा होननायनि स्टुडेन्टनि न' बिनि दा जों बेनिफ्राय थांनानै मा नायगोन टाइगार अके लाना फै ड्राइभार आंनि ओरैहाय टाइगाराव फैदो आरो टाइगार नायनो नै बे साइनबर्डखौ नाय हैद होथेबाय थायो बे साइनबर्डखौ नाय बेयाव थायो आरो टाइगारा नायबाव आबाद दा नुवाखै बुस्थुखौ माने नागिरनांगौ खना खनायाव बिराद मोजां खना खनायाव थाखुमाना थायो जाहैदों बे बिफां गुदि मा गुदिफ्रावनो थाखुमाना थायो जाहैदों नायनांगोन बैथिंबो थांनानै ओरै नायनांगोन बहा अ दिग्रे आं बे बै साइडनिनो बै दैजानाय दं र' ओइ नै नुबाय दा रायजोफोर नुबाय दा येबालाय मदम फैलाय नुबाय दा खारलायनांगौ जाराय दिग्रे नै वाव जा गिदिर बेथ' बे ओमफ्राय आरो बे साइडना बांसिन बै मासे उन्दुना दंबावो बै मासे उन्दुना बे नङा मिथिबाय बै मासे उन्दुना बे नङा एक साथ रख दिया होगा एक साथ रख दिया दो ही था ना इधर एक था ये कौन सा टाइगर है ये लाल ये देखो वाह डेन्जार गिदिर रे बरिया मबाइलाव सानदों खिन्थु डेन्जार गिदिर नै उसका बीच में से देखो ऐसे साइड में ओ जो पता है रे पहले दिखाने वाला मान दो ना आं फर्स्ट दिखाने आने बोल इधर लियोपार्ड है कहाँ है लियोपार्ड ऊपर रहता है क्या ऊपर रहता है ना ऊपर नीचे रहता है अच्छा सिर्फ माथा दिख रहा है इसका नहीं लियोपार्ड ये वाला माथा दिख रहा है ना इसका ये कहाँ चल रहा है तू नै एबार मोजां नायदो गाखोनानै देखायबाय आं
ini leopard Borea bodoh Handle pas nama. tang kenapa go toilet tuh nggak beau दा ओरै थांसै बेयाव दाउ ओरै गाखोलांनानै हाजोसोलै नै गोजौ गाखोनो मेङो ओंखायनो स्कुटि लाबोदों जों ओमफ्राय बेयाव थांबोथ' स्कुल लांनो हाला दा बेजों थाबायलांनांसिगोन आरो ना बैयाव दाउफोर थायो जाहैदों जेनेबा बेनो लामाया जुनिया बेबायदि आरो ना ओमफ्राय हाजो ओरै गाखोलाय माखोलाय ओमफ्राय मेङो बैनिफ्राय फैनांगौ स्टार्टिंनिफ्राय बैनिफ्राय फैनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै ओरै गाखोनानै बैसिना हाजो थांनांगौ ओमफ्य मेङो आरो थाबायबा ओंखायनो स्कुटिखौ 50 थाखा होनानै स्कुटि लाना फैबाय जों फैसा होबा हाबनो मोनो कारफोराबो हाबनो मोनो फैसा होबाथाय 50 थाखा होनांगौ आरो स्कुटिया ओमफ्राय कारखौ मिन्थिया बेसेबां होनांगौ मा होयो बिसोरनो गुन्दै बुट नै नै इगल दं बेयाव रायजोबो इगल ओइ नै नुदोंना इगल ब्रा हिमालयान ब्लैक बियर यहाँ पे अभी दिखाएगा आ जाओ जूम मत करो आजा ओइ देखो अमा बादिखा ओइ नै जुम खालाम ओइ अमा बादिखा नालाय माथाम ओइ नै बेखौ खेब गोजौनिखौ दे नाखौ नै माबादि हनै नालाय वाह ओइ हनै खोमायाव ग्लासि बियर लाजिना फैफिनबाय एलाय लाजिना फैफिनबाय आसोला अनजायासै अमा बादिखा नालाय ओइ अमा नों अमा आथिंनि आसुगुर नालाय जालाम बालाम रायजो नालाय आयौ मासुफोरा थाबायनो हालाय खोमा मेजिमानो थ्रु इतना अच्छे बैठ के दिए देखाय फैबावबाय आसोला वाह हेलो ए बढ़िया बिदिसो देखायनांगौ दा दे देखाय थोड़ा सा नाच के दिखा दो दे मोसानाय थोड़ा सा नाच के दिखा दो वाह चलबो ओके चलो मुफुरखौ नायखांबाय एबाराव मा नायनो दाउ ना दाउ नायनोसै अबाव थायो दाउआ एथिं दंना दाउ नायनोसै मोख्रा ओइ मिस्टार काला ओइ काला बेखौ बाथो बै सिनिखौ जुम खालामनानै आखाइ हमनानै जिरायगासिनो बरियानो वाह जुम खालामलाय कालुआ आखाइ होनानै जिराय बर'होनो माखाय टेंशन में काहे को लग रहा है रे जिरायनाय खोनाय अच्छा से लेते इतना काला है फोकस ही नहीं होता अ नै बोरैबा गाखां दंलाबाय सासेया जागासिनोसै आसोला अ जाग्रा होयो दायदां बिहा मानसिया मा नायगोन एबार दाउ नायनानै थांसै ना चलो इटानगर का जु hey सिगुन बेदर अख्लाबग्रा खुगायानो जालाय नोंना आसोल ओइनि बेयाव मासेबाव मासे बोरो ओइनि बेयाव मासे ओइनि खर'ल' नुयो बे मासे नैबे मासे ओइ अनजालु मा होनो बेखौ खासेवथ' होनजाला खासेव बायदियानो फिसा जादा मा नाम मोनलाय बेना कुसुं नामा कुसुं होनोमोन नामा जोंनि बर'आव बेखौनो नायदो बिदि बिखुं फोरानना दंजोबो आसोलफ्रा एनाकन्दा रायजोफोर नै अजगर मासे जाखायो बननानै अजगर टेन्जा गिदिरखा ओइ मिस्टार हाउ आर यू हेलो ओरा हमको खाएगा हैं ओ मिस्टर इतना ऊंचा क्यों जा रहा है क्या है ऊपर में क्या है आयु कोला खा आसोला ओने मोदोमा जा गिदिरखा बेनो जाय इसका पोटी भी दिखाई दे रहा है वो भी है देखो दंफांबो दं लंबा सा दंखायो बैयाव उन्दुना दङ नै बै बयलारखौ हगारना दोनो बिसोर जायो मासे जाखायो बयलारखौ खेनसेनो मन'खायो हिटार दंलायबावनोखायो बायदि दंजोबो आरो ना बेवहाय गासिबो मोनजोबगोन माने आं दा देखायजोब्बाय आरो ना नोंसिनि माबाखौ आरो दा माखासे नायबावनांगौ दंबावो बुहुत बुस्थु दंलै बे माबायाव मा होनोमोनलाय जुआव नायनो हागोन उनावहाय दा नुबावगोन आं देखायबावगोन माखासे बुस्थु
이거 나이노. 뭐를 하고 나도 나이고 베코 디카이. 모단 deng 나이다. 마탐 요노 마탐 동어. 요노 마네 마세. 이 마세 마이 마세. 이 마네 마탐 동. नहीं राजेपर हॉर्नबिल वाह वाह क्या जंपिंग जंपिंग कर रहे हैं वाह वेरी गुड किधर है हेलो हाय हाय दिखाई दे देगा जाल मार चला फोकस ही नहीं हो रही कार देगा वो कब धार होता होगा उसका मुंह जो 우리 게 सच में है ना बहुत बड़ा है ओरै फैबाय दाउ दंजोबो आरो ना बेवहाय दासो हर्नबिल नायखांबाय नैबाव दाउ नै दाउ दं नै डफ देखो ब्लू है हाँ दिख रहा है नै दाउआ थिंख्लियाव दोनजोबदों आरो ना बासा लानो थाखाय थिंख्लि दोनजोबदों बासा लानो थाखाय गुफुरा मा दाउ होनदों बेखौ बेलाय वाह खुगाजों होथेयो नुबाय माबायदि ओंखार नुखाय खुगाजों लाखियो नुवाखै वाव हमारा सिक्योरिटी किधर है पता है इधर है ना हाँ इधर था ना तो उधर से क्यों जाए इधर से चलो पूरा पसीना पसीना हो गया मेंग भाई समझ भाई मा होनोमोनलाय सुगुना मोदै दङ माबा माबि दङ बै मोदै मोदैखौ नायलांदां ना मेंबायलै जाला आं मेंबाय थांसै ओंखाम उखैबाय ओंखाम जायाखै गारि जानो होनानै डाइरेक्ट जिउआव सुफै जिर' थांनांगौ मानसिफ्रा गारिखौबो जा बानायबाय नुखाबाय जानांगौ नोंसोरो दा ओमफ्राय नै जिउआव सफैबाय गोलोमजोबबाय नै थाबायद्राय हाजोसो नालाय थांनोसै थांनानै ओंखामसै आं जाखिनि देखायनांगौ देखायबाय रायजोफोर नुबाय जानांगौ नोंथांमोना मालाबा इटानगराव फैयोबा बेयाव बेरायफै आरोना मोजां मोजां बुस्थु दं टाइगाराबो गिदिर गिदिर ओमफ्राय दा थांनोसै गोबावजों फैबाय आं ब्लगावबो बांद्राय माबा जाला आरोना होननायफ्रा थ' नायदो नोंथांमोना आरो सोर सोर चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामदो उनाव भिडिअ लाबोबाय थाबावनोसै आङो मोजां मोजां नायलांनो थाखाय थ' दोनथ'बाय रायजोफोर बेखिनिखौ देखायनानै दोनथ'बाय जोंखौ बाय बाय थांसै दा मेंबाय नोङो जाला मानसि मेंबाय नैबे मेंबाय मानो थाखुमायो नों हामा ना